Hello लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव लेटेस्ट आपडेट फिल्म किसाननि थाखाय गोदान नोंथांमोना स्टेटास नायनाय प्रसेसा चेन्ज जाबाय सिगांनि बादि नंला एकाउन्ट नाम्बार होनाय लोगो लोगो नायनो हाला मानोना प्राइवेट खालामबाय आं सिगांनो मोनसे आपडेट होखादोंमोन जे मोनसे प्राइवेसि फैसिगोन बे जाबाय फिल्म किसानाव जानला मोनला स्टेटासखौ नायनो हाला गुबुननिखौ ओके दा बिदिब्ला जों बोरै नायगोन बेखौ नोंथांमोना ए टु जेड भिडिअ नाय होमबानो बुजिनानै गाव गावनो चेक खालामनो हागोन दा बिदिब्ला जोङो सिगांनि बायदि बेनिफिशियारि स्टेटासआव क्लिक खालामनांगौ ओके स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया जोंहा नै बेबायदि मोनसे फर्म फैबाय ओके बे फर्माव नोंथांमोना बोरै नायनांगौ बेनो जाहैबाय नोंथांमोननि रेजिस्टार नाम्बार दा रेजिस्टार नाम्बारखौ नोंथांमोना गोसोआव दंना गैया बेखौ नोंथांमोननि सिगांनि स्टेटास नायनायाव दंखायोबा नोंथांमोना सेभ खालामना दोनदोंबा स' नोंथांमोना मोनगोन आरो मोनगोनबा मा खालामनांगौ नोंथांमोना नैबावहाय नोंथांमोननि नाम्बारखौ बेयाव टाइप खालामनांगोन स' बेयाव नोंथांमोना नाम्बारखौ नोंनिखौ टाइप खालामनांगोन नोंनि रेजिस्टार आइडिखौ बेनिफ्राय स' नोंथांमोना केपसा मोनदोंना केपसाखौ होनानै जेनेरेट अटिपि खालामनांगोन आरो जेनेरेट अटिपि खालामनाय लोगो लोगो नोंनि जाय मबाइल नाम्बारा रेजिस्टार दंमोन फिल्म किसानजों लिंक दंमोन बेयाव अटिपि थांगोन आरो बे अटिपिखौ होनाय लोगो लोगोसो नोङो नोंनि स्टेटासखौ नायनो हागोन अके दा बिदिब्ला बे केपसाखौ नोंथांमोना बेयाव होनांगोन जि केपसा मोनदों हमना ला वाइ ए दङ बेनिफ्राय वाइ दङ बेनिफ्राय सि दङ 3 दङ बेनिफ्राय जे दङ अके स' बेखौ नोंथांमोना होनानै जेनेरेट अटिपि खालामनांगोन आरो जेनेरेट अटिपि खालामनाय लोगो लोगो मबाइल नाम्बार बिगोन आरो मबाइल नाम्बाराव अटिपि थांनानैसो नोङो नोंनि स्टेटासखौ दानिया नायनो हासिगोन अके जायफ्रानोखि केवाइसि आपडेट खालामदों आरो जायफ्रा आपडेट खालामाखै नोंथांमोना मबाइल नाम्बारा लिंक गैया बेयाव थांनाय नङा अके बेखौ गोसोआव ला इनभिलेट नोंथांमोना दिन्थिजागोन स' बिदिब्ला बे केपसाखौ नोंथांमोना सिनायाबा मा खालामनांगौ स' नोंथांमोनाहाय बे थिराव थुनाय लोगो लोगो बियो गोदान जागोन अके बे थिराव थुनाय लोगो लोगो बियो नै चेन्ज जाबाय अके बे चेन्ज जाबाय दानिया जोंहा फिन खनसेबाव मबाइल नाम्बारा जुदि लिंक दंखायोबा बोरै नायगोन अब्ला नोंथांमोना बे गोजौनि सार्च बायाव थुनानै बेयाव खनसे क्लिक खालामनाय लोगो लोगो नै मबाइल नाम्बार ओंखारबाय बे गाहायनि मबाइल नाम्बाराव हो जाय मबाइल नाम्बारा नोंना लिंक दङ बेखौ फिन खनसेबाव एन्टार बिलुआवहाय स' नोंथांमोना नैबावहाय मबाइल नाम्बारखौ बेयाव होनांगोन बेनिफ्राय केपसाखौ जेरै दं बेखौ होनानै जेनेरेट अटिपि खालामनाय लोगो लोगो नोंनाव अटिपि थांसिगोन आरो बे अटिपिखौ होनाय लोगो लोगो नोङो नोंनि स्टेटासखौ नायनो हायो अके दानिया फिन खनसेबाव नोङो जायफ्रा केवाइसि होआखै मा खालामनांगौ आरो नोंथांमोना आइडिखौ नायनोब्ला नोंनि फिल्म किसाननि मोनसे आइडि दं नालाय रेजिस्टार आइडिया बेखौ मिथिथ'वा नालाय जोङो अब्ला मा खालामनांगौ नैबे राइट साइड खनायावनो नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव क्लिक खालाम नो इउर रेजिस्ट्रेसन नाम्बार बेयाव क्लिक खालामबाय आङो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया मबाइल नाम्बारखौ होबावदो बेयाव नै नोंथांमोना बेयाव मबाइल नाम्बारखौ होदो मबाइल नाम्बारखौ होनानै नोंथांमोना बे केपसाखौ नैबाव होनानै नैबे गेट मबाइल अटिपि होनाय लोगो लोगो नोंनाव अटिपि थांगोन आरो बे अटिपिखौ नोंथांमोना भेरिफाइ खालामनाय लोगो लोगो नोंनि स्टेटासखौ नायनो हागोन स' बिनिफ्राय मोनसे प्रब्लेम जानो हागौ इनभेलिड केपसा ओंखारनो हागौ अब्ला मा खालामनांगौ नैबाव नोंथांमोना नारहाबना ला खनसे बेयाव नारहाबनाय लोगो लोगो बे केपसाया माब्लाबा गोदान श' जायो अके बेयाव आं नारहाबबाय नै आरो बेयाव नारहाबनाय लोगो लोगो नोंथांमोना केपसाखौ गोजौआव नुदों बेनो जाबाय नोंथांमोना गोजौआव नुदों बे मोनसे केपसा थ' बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय आरो लोगोसे बे जाबावाबा नोंथांमोना प्रिभिउ मोनसे इमेज मोनदों बे प्रिभिउआव क्लिक खालाम बे प्रिभिउआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै गोदान जाबाय बेखौ होनानै नोंथांमोनाहाय नायबानो जाबाय अके दा बेबायदि प्रसेसआव चेन्ज जाबाय नोंथांमोना नै बेबायदि केपसा मोनसे मोनदों स' बेखौहाय बेक खालामनानै दा बेबायदि प्रसेसआवसो नायनो हासिगोन आरो जायफ्रा नोंथांमोनाहाय केवाइसि होआखै अब्ला मा खालामनांगौ स' नोंथांमोना केवाइसि होनो हायो अके दा केवाइसिखौ बोरै होयो नोंथांमोनाहाय बेखौहाय नोंथांमोना लासैनो मोनबाय थागोन आं बिनि सायाव भिडिअ खालामगोन अके दा बेनोमोन लेटेस्ट आपडेट फिल्म किसाननि स्टेटास नायनाय चेन्ज जाबाय सिगांनि बादि नंला जास्ट नोंथांमोना प्रसेसखौ मिथिबायना बेबादि सेम प्रसेस होनानै नोंथांमोना केवाइसि एबा लोगोसे फिल्म किसाननि स्टेटास नोंथांमोननि एकाउन्टआव रां हाबदों हाबाखै स' बेखौ नोंथांमोना नायनो हासिगोन बेयाव अके बेनो जाबाय लेटेस्ट आपडेट फिल्म किसाननि स्टेटास नायनाय दा जायखिजाया फैसाया नोंथांमोना हाबबाय थागोन लासैनो हाबगोन आरो सम दङ नोंथांमोना लासैनो मोनलांबाय थागोन जायनि एकाउन्टआ गासैबो अके जोब अब्ला नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबगोन अके दा बेनिसोमोन बड जब इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला बेबायदि लेटेस्ट आपडेट मोननो स्किमनि बागै